गोनां मथा-मथि 100थासो दंखोमालै 150था मथा-मथि नोंनालाय बेसेबां दं हा नोंना बेसेबां दं आंनाथ' बारा गैया मथा-मथि 35 सो दं आरो ओमफ्राय नै अनसुमा बर' बिथाङाथ' बिजिनि बिटिएडिनि बिटिआरनि फेमास पार्सन गड माबानिफ्राय बोरमानि बेलायावहाय बिथाङा नियारलि बिमायानो 83 बारबायसो खोमा 75 ओमफ्राय क्रिनजय दं बिथाङाबो सासे बोरमा आबादारि मंगल सिं बुंनो थाङोब्ला जोंनि माबा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव फेमास होनना बुंनो हायो आरो बिथाङा मोसौ आरो गोबां नियारलि 150थासो दङ बिमा फिसा टटेल लोगोसे माबाबो दं बोरमाबो दङ बोरमाबो गोबांथार दङ नियारलि 50 प्लास आदा राकेश बिनाबो मथा-मथि 70 प्लास बोरमा ओमफ्राय फंबायफोर दं बिसोरनाबो गासिबो दंजोबो आरो गोबां नाम्बाराव दं आरो दा माखासे फैबाय थानाय लाइमोनफोरनि सायाव मा बुंनो सानो ओमफ्राय आच्छा थ' बे आयदायावहाय आङो बेखौनो बुंनो सानगोन जे एक्सुवेलि जोङो थांना थानायनि राहाखौ सेलेक्ट खालामनांगोन थ' जिउआव मोजां नांदों जे आङो गावखौनो माने बै समावहाय बोरमा आबाद खालामनानै गावनो जिउखौ दैदेननो होननानै सेलेक्ट खालामना लाफ्लांनानै आं गावखौनो खोब मोजां मोनदों दा बोरमा आबादारिनि थांखिजोंनो दिनैनि तारिखाव नै आदानि न'खरसिम सफैबाय ख्रिस्टमास जानो बेरायनो जोङो मोजां मोनसे परिबेक खालामनो नाजाबाय थादों बोरमा आबादारिफोरा गासै 150 प्लास जोङो मोजां आबादारिफोर दोङो जाय थिगानो आच्छा स' 150 प्लास बोरमा आबादारि दोङो स' बड'लेण्डआव मोनसे वाट्सएप ग्रुप बानायनानै दोनदों बे वाट्सएप ग्रुप बानायना दोननायनि गुबै उद्देश्यआनो बेनो जे माने नलेज शेयार खालामनाय आरो जोंहा रावबो एक्सपिरियेन्स मानसि गैया बोरमायाव सिनियर प्लेयार नागिरना मोना थ' बे एसे एनै जायफोरनि आबादारिफोरनाव एसे एनै नलेज दङ बेखौ जों शेयार खालामलायबाय थादों गुबै उद्देश्यआ बिदिनो स' बेनो आरो थ' आङो मोनथाम पुरस्कार मोनबाय बोरमानि आयदायावहाय स' नाजाबाय थानोसै मोजां नांदों थेंक इउ सै हामबाय होबाय